खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। अरुणाचलनि नामसाइनि लाथावआव गुलि गावनाय जाथाय खौरां मोननाय बादिब्ला आसाम राइफल्स आरो उदखारिफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय समाव आसाम राइफल्सआ गोरोन्थियै गंसे गारिखौ उदखारिफोरनि गारिनि सन्देहआव थांखिनानै गुलि गावनायाव जायगानिनो सासे 30 बोसोर बैसोनि आइजो हान्थुआव गुलि नांजानानै जोखोम जादों। जोखोम जानाय आइजोखौ नांगयलानि नामजों होननानै सिनायथिनो हादों। उननि समाव बिखौ फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़नि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। आसाम राइफल्सनि हानजाया उदखारिफोरखौ थांखिनानै गुलि गावलायनायाव सानै सन्देह गोनां सुबुंखौबो खाबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। हमनो मोननाय सानै सन्देह गोनां सुबुंखौ आसाम राइफल्सआ सोंनाय फिननाय खालामनो थाखाय नामसाइ पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। बे गुलि गावनाय जाथाया खमैबो हरनि 9:15 रिंगासो समाव नामसाइनि टेङापानि सरंसित हाग्रा ओनसोलाव जादोंमोन। जरहाटआव आयेन बेरेखायै पिस्तलजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। बे हमनो मोननाय सुबुंनिफ्राय गंसे AA03S5173 नम्बरनि गंसे बाइक गारिजों लोगोसे गंसे 7.65 mm पिस्तलजों लोगोसे गरथाम गोथां गुलिबो बोखांनो हानाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बे हमजानाय सुबुङा आयेन बेरेखायै स्रोदै डिमापुरनिफ्राय जरहाटआव पिस्तल फाननो थाखाय लाबोदोंमोन नाथाय पुलिसनि सोंनाय फिननाय खालामनाय समाव खम बेसेनावनो एबा 15,000 राङावनो डिमापुरनिफ्राय जरहाटसिम दैथायहरनाय जायो होननानै मिथिहोदों। मैया 18 जुलाइ एबा मैयानि सानाव खौसेथि बर' सुबुं आफादनि एबा UBPनि 13थि गायसनथाइ सानमोन। बे गायसनथाइ सानखौ लोब्बा लाखिनानै गुवाहाटी बिष्णु प्रसाद राभा भवन गसाला मालिगाव अखा हानाय बोथोरखौ नेवसिनानैब्लाबो गाजा गोमजा फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मैयानि बे जानानै थांनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङाबो बाहागो लादों आरो बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों BKWCनि गामि सोसननाया 93 जौखोन्दो आबुं जाफुंबाय आरो आद्रा थानाय माखासे गामिखौ लानानै 20 जुलाइयाव सावरायलायगोन होननानै रोखायै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बर' बिजोंनि 10 थाखोआव सेथि मासि उथ्रिनो हानाय सा 10 असमिया आरो गुबुन बिजोङाव मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिनो हानाय सा 10 आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि उथ्रिनो हानाय सा 10 टप 10 BTC बायजोनि फरायसाफोरनो BKWCआ UBPनि 13थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै साफायाव 10,000 रांनि चेक होनायजों लोगोसे मान बावदों। अरां नेशनेल पार्कआव गुलि नांनाय जाथाय मिथिनो हानाय बादिब्ला पेट्रलिंनि समाव गावनि AK-47 राइफलनि गुलियाव नांजानानै सासे SI मावथिया आखायाव जोखोम जादों। पेट्रलिं खालामबाय थानाय समावनो हरखाब गोरोन्थियै गुलिया नांनायनि जाहोनाव बे जाथाया जादों। बे गुलि नांजानाय SI मावथिखौ बिपिन डेका होननानै सिनायथिनो हादों। उननि समाव जाथाय जानाय जायगानिफ्राय फाहामथायनि थाखाय ASI बिपिन डेकाखौ GMGHआव थिसननाय जायो। मोब्लिब बिफाननि गोहैलु आखुनि थाखाय सासे सुबुंनि अबथिरायै जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला चिपाझाराव हाइ भल्टेज मोब्लिब थारा जनानै थानाय थाराव नांनानै सासे सुबुङा मोब्लिबजों बोगथाबजानानै जिउ गोमायो। बे जाथायाव जिउ खोमानांनाय सुबुंखौ डिम्बेश्वर नाथ होननानै सिनायथिनो हादों। जायगानि सुबुंफ्रा अजद होनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलाव हाइ भल्टेजनि थारा जनानै गोग्लैनानै थादोंब्लाबो मोब्लिब बिफाना बिनि सायाव जेबो राहा लायाखै जायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाथाया जादों होननानै गोख्रों अजद दैखांदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय खनसेयैनो गंसे थाग्रा भारा न'निफ्राय गासै 5 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। खनसेयैनो बिसि फिसायजों लोगोसे बिसोरनिनो 3 फिसाफोरखौ थैनानै थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हानाया बयखौबो सोमोनांहोदों। नाथाय बे जाथाया माब्रै जादों आरो बुथारदोंना गावसोर फोथैनानै लादों बे दासिमबो रोखा जायाखै। साखाथिनि सुबुंफ्रा बिसोरनि गोथैखौ नुनो मोननायनि उनाव पुलिसनो खौरां हरनानै नायबिजिरनायखौ जागायो। रायपुर सन्जयनगराव गंसे भारा न'आव जादों बे सोमोनांथाव जाथाया। 16 जुलाई तारिखे BTCৰ বন বিভাগৰ CSD কাৰ্যালয়ৰ আমন্ত্ৰণ মৰ্মে কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবৰ সমূহ সদস্যই যেটো ৱৰ্ল্ড স্নেক ডে বিশ্ব সৰ্প দিৱস সেই সৰ্প দিৱসৰ কাৰ্যসূচীত আমি গৈছিলোঁ কিন্তু তাতে বন বিভাগৰ এগৰাকী কৰ্মচাৰীয়ে খুব দুৰ্ব্যৱহাৰ কৰে যাৰ ফলত আমাৰ সতীৰ্থসকলৰ লগতে মোৰ বাবেও খুব এইটো লাজ লগা বিষয় পৰিছে কিয়নো তেওঁলোকৰ আমন্ত্ৰণ মৰ্মেহে আমি তাত গৈছিলোঁ গতিকে সাংবাদিকসকলক সন্মান দিয়াটো আৰু তেওঁলোকক যিখিনি কাৰ্য সেই কাৰ্যখিনি সম্পাদন কৰিব দিয়াটো তেওঁলোকৰ কৰ্তব্য আছিল যে তাকে নকৰি কি কৰিলে 16 তাৰিখে যেটো অপ্ৰীতিকৰ ঘটনা সংঘটিত হ'ল তাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত মাথো মই 3 খাৰি বাক্য লিখিছিলোঁ কিন্তু সেই কৰ্মচাৰীজনৰ বিৰুদ্ধে BTC বন বিভাগৰ CSD মুৰব্বী বিষয়ে কোনো ধৰণৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ নকৰি অথচ তেওঁৰ বিষয়ে বা CSDৰ বিষয়ে মই কোনো ধৰণৰ লেখা নাছিলোঁ মন্তব্য কৰা নাছিলোঁ কিন্তু আজি 18 জুলাই হৈ গ'ল 18 জুলাই তাৰিখে পুৱা BTCৰ বন বিভাগৰ CSD বিষয়া গৰাকীয়ে হঠাতে যেটো ফৰেষ্ট মিডিয়া গ্ৰুপ এই গ্ৰুপৰ পৰা মোক ৰিমুভ কৰি দিছে
কাৰণটো আমি বুজি পোৱা নাই আচলতে যিখিনি সঁচা কথা সেই সঁচা কথাখিনি ক'বলৈ যাওঁতে তেওঁলোকৰ গাত লাগে নেকি সেইটো আমাৰ প্ৰশ্নবোধক চিহ্ন আহি পৰিছে। আমি আজিৰ যি জৰুৰী কাৰ্যনিৰ্বাহক সভা কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবে আয়োজন কৰিছে, আজিৰ এই জৰুৰী কাৰ্যনিৰ্বাহক সভাৰ জৰিয়তে এই সমগ্ৰ ঘটনাক কোকৰাঝাৰ প্ৰেছ ক্লাবৰ তৰফৰ পৰা তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিয়া হয়।